coba kotor coli na coba kotor coli na Quanto sei non dal verità ma kai nai Are ti pasai con un problema dal verità kai nai Are ti pasai con dal verità ma kai nai Aga coba kotor coli nai Aga coba kotor coli nai Ota boro जों दिनै पहिला मिडियायावनो हामबाय जों दिनै डेपुटेसन माने कारण नहा जोंनि कर्बक साब डिभिजन आर डि ब्लक दायो जोंनि तिप्रासाय एकर्डनिफ्राय जों दिनै डेपुटेसन मा दिनै नंनि बदल एमएलए नङि आरो एमएलए जोंनि एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा बो थाङा सिलेसरी ब्लक दायो जोंनि इएम दलि मेडाम दङ बो थाङा अमरपुर दायो जों जे ब्लक प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट सेक्रेटारी लाइक DWF नि प्रेसिडेंट यूथ नि प्रेसिडेंट जों जत जोंनि सिनियर लिडार आं जोंनि बम गायसालिया बिसोरनो साव जतनो मिले जों दिनै डेपुटेसन फाइल भिडियो तामा सस्त्र होनांगौ भिडियो जों आसासरी राहा पतिनि जों जे मेमोरी दाम रमाने परे मेमोरी दाम रमाने परे बो आगे फारवर्ड खायनाय सा जों सयरि राहा सिंदै दं बो इसे कॉपी वो डीएम ने दाई रनाय हलाई ट्राइबल वेलफेयर दे बकाशारी रनाय वो आहिके उनको खाना नो वो फारवर्ड खायनाय खाना फारवर्ड नि होने सिखांगो वो जनो बक्स खाना हिसायदा हामबाय